ready belai hambai tini omo gari o banner kaisa nukhna mo gari hire khaika dino 3-4 হাজার খরচ থাংনাই মহাইকে প্রায় 2-3 মাস ও গাড়ি বাই সারা ত্রিপুরা জব তে কয়েকটা গাড়ি দङ প্রত্যেক গামিও প্রত্যেক নুখুङ थांनाय ত্রিপুরা সরক বাই लुकुरक बाय अक सालायनाय लुकुरकनि खानि मनु सोंनाय दिनै मनादन त्रिपुरा यां फायदि टेक्सा मनादन त्रिपुरा दै मनादन त्रिपुरा हाय हानि बसारक त्रिपुरा सारक निजेनि हावो लीगल डॉक्यूमेंट्स दंतो तैबो डॉक्यूमेंट्स करि अपन फरेस्ट राइट एक्ट दिसै फरेस्ट हुक खायनानि चास खायनानि अधिकार दङ किन्तु तारपरो तांगै दिनै बनि राबार तानफाइजाखा ते अमने तामनि कोनो विचार माया तांगै दिनै त्रिपुरासा एकर्ड ते ग्रेटर त्रिपुरा लैंड नसों सानै तंमानि ते केंद्र सरकार त्रिपुरासा एकर्ड नाय हिनै सावैबो रियांगैनो चनो बान्देवै तांगै थुङै तं तांगै मानिक सा सं त्रिपुरासा एकर्ड केबिनेट तं आबनो त्रिपुरासारनि थानि तांगै गामि गामियाव बासामै सोंहैनानै बागै तियार दरकार नांखाके मानिक साहानि नगद थांनाय बिनि नग बुसखां आं अनसन तंनाय दर नारनाय दरकार नांखाके सेक्रेटारि बुसखां थांनाय आं दर नारनाय दफानि बागै जे कुनु परिस्थितिआव थांनानै आं तियार दंगो प्रयोजन खालायखाके जत्त माना खाय दंदे कुनु उपाय करे प्रयोजन खालायखाके चुराइबारियाव थांनाय इकोनॉमिकल ब्लॉकेट बुखायनाय रास्ता रोको बुखायनाय जत्त किसुनु खायनाय किन्तु गामि गामियाव आं सोंनाय जों बीजेपी खायमानि बे केंद्र सरकाराव जों राज्य सरकारना लगरि तंमानि के आमसाक दो अपराध खानि जेने हा सेक्जनानि राबार तानफायजानानि बागै दा जों खायलायमा दं जागलायनाय डेली जायनि खायलायमा दं आबो नखरनि खानि सोंनाय मानिक सा जदि अबनि जदि विकल्प व्यवस्था नायके लांता खायने बीजेपी न पाहार अन्तत पके याकरिनाय ते 100-200 जना तंखन पूरा लांता के याकरिनाय पनि जदि नै विचार नायके जत्त त्रिपुरा सरंग थानसा खायनाय चोबा चोखायना बाङै कबक जाउ नरक त्रिपुरा सरक बाक्सा डेली फंगो सामुं थांलायना राबार रानलायना केबो फगो थांलायना केबो दुकानाव आजिनान थांलायना केबो आनिबो त नक बुकुं दंगो आनिबो त जत किसु दंगो किन्तु आंनि नक बुकुं इनकाम सोर्स आनि नक बुकुं आनिबो फेमिली दंगो प्रब्लेम्स दंगो किन्तु बेबाग नन साइड खायनो समस्या र साइड तनायनो दिनै नक फुकनि नेता खायनाय रगो दिनै मंच नांजागो सीट नांजागो टेंडर नांजागो रांगासिना परि मोजां संलायनाय यां गुरिलाय दंगो किन्तु मनादन त्रिपुरा हाय बरनि पनि कक सानानि जराकरै त्रिपुरा सेकटनि बागै चबा खेलिने हिंगाके मोजां कसम खातै खारलायो याबा आं दिनै बेबाग न याकारिनो निजेनि उन पकेटनि रां बाय दिनै खरस खायनाय मनादन त्रिपुरा हाय बरनि बागै चबा खायनाय त्रिपुरासा एकर्डनि बागै चबा खायनाय त्रिपुरासा एकर्ड मायासाक जरातै फुनुहैरनाय केंद्र सरकार ते राज्य सरकार न त्रिपुरासानो दुकारमनि परिणाम तामं जदि नरगानो बोथारि मायागाके नरक किन्तु नाजे हालङै थानाय परिष्कार और गोबां कक साना थांगिया दिनै तृष्णाव आं थांनाय उमायके प्रत्येक पाराव बिलुनियानि तृष्णा पाराव थांनाय प्रत्येक पाराव आं थांगिनाय जनगणना कक जनगणना सोंनाय जनगण खानि जवाब साननाय जनगण खानि लगायनाय नरक लगायनाय खेबरेदि लगायनाय खेबा तंदि चुबानाय खेबा चुबादि चुबाय खेबा तंदि आनि दायित्व आं पालन खायनाय ते मनादन त्रिपुरा ओ जे थुंजाक माने ओ जे कुगि माने अब पूरा राज्य बे प्रत्येक पारानि बर प्रत्येक त्रिपुरासा नुखथुं ते सिनांथों त्रिपुरासर बाहायके और डिस्क्रिमिनेशन ते थुंजागै तं जेन हावो के यांगप ते केसे बेनार थेपाका अमो निंगो बाहायकेनाय दिल्ली व थुंफांका कामी कक साबलाय हायदे त्रिपुरासा इंलायनि थानसा ओ कामी कक साबलाय नाय हायदे त्रिपुरासा इंलायनि थानसा we want implementation of त्रिपुरासा एकर्ड we want greater त्रिपुरा लैंड के ओफरो भाई का निया थे हम आबर न तो और नुवा हम खाइनाय के इकोनॉमिकली आमसे
লক্ষ লক্ষ খরচ খাইমিয়া কিন্তু যে তংমানি নন নক नै রাবার টাবার ফালাইনো आं नंखारनाय टिप्रासरनि बागै आंनि दायित्व हिनि आं नंखारो नरक दायित्व हिनि मनायखायगोबा लगेरे दे नरनि इच्छा बेपार हामबाय खुलुमखा।